बे हौवासासो बेखौ जानो आयो आंनि जिरखौनो सना माइनाव बायसिजोबगोन लासै लासै गारहर मा बुंदोंहाय नोङो मा बुंदों सिगांबा गोसोथोनाय समाव गोदै गोदै बुंदोंमोन सना आं न'खौ खामानि मावहोआ सना आं नोंखौ रानि बायदि जिराय जिराय जागोन होनना बुंदोंमोन फाफ फिसौया आयो आंनि सैलाबनाय आंलाय नोंखौ माला खामानि मावहोखो मालाबाल'सो ओंखाम संनांगौ माथो नोंनि बांका संनाया खामानि नङा जाहैबाय आरो बे एसे खस्थ' मोनो आंसो मिथिगौ बे गरमाव हाबा जाबाय जेला ओंखामखौथ' संखानांगोन ना नों ओंखाम सङाबालाय आंलाय बोरै मोनजानो ओइ दाउला आं जोंनि न'आव ओंखाम संनो खामानि मावनो हाबा जाफैयाखै मिथिबाय होद बे हिनजावखौ हाबा लाना गाब्रबायसोलां लाथ'बानांगौमोन बे फाग्लिखौ मा होनो न'खौ गलायनानै थाखो आरो मोजाङै खोनासंखा दा मोना बेदर मोनजाबा सारायथोखौ देख्रुबबावगोनसो आं मिथिबाय सेस बरबाद साहाला बादुलि हिनजावखौ हाबा खालामनानै उफाय गैला आंसो सुनांसिगोन साला उन्दै बैसोआवनो आंबो हाबा खालामना लाफ्लांबाय रमेन नोंखौ मानो गारनानै थांखो रमेन नोंखौ मानो गारनानै थांखो रमेन नोंखौ मानो आलाय सिलाय खालामनांगौ आंलाय माला आलाय सिलाय खालामनायखौ बेखौ रमेन आइदै मा जालाबायखो नोंलाय आया नोंनावसो नांहैदों आरो नांनाय नांनाया बादो मा मोदाय नांनायथाय माथाय गाब्राबाय थानाय बेयावलाय जाम्बा जाम्बानो मा मोदाय नांलाबायनांगौ जाखो आंहा इन्स्टानि रिल्स भिडिअसो बानायदोंमोन दा फैबायलै दानाबा खामानि मावा दामानि मावा रिल्स भिडिअ बानाय मोनजागोन नों मा होनदोंहाय नों मा होनदों आं बेयाव नोंजों खामानि मावना जानो ना हाबा जाफैयाखै आयै संसारखौ जाबाय जेला खामानिखौथ' एसे एनै मावखानांगोन ना मा बावबाय नामा दानो मोनखांनायखाय हाबानि उनाव जयै जयै जाहोगोन होननायफोरखौ है जालालै बे हिनजावदो माबा बुंबाय माबा माबिसो रायखांलाबायबाय जालालै बे हिनजावदो थांसैलां गामिफोरावनो बेरायनो दै हाबदों दाना गन्थंआव नंगौ बाथ्राखौ बुंनायखाय मा सासेबो कास्टमार गैयाब्रा बालायलांलाय बिदिब्ला दा बाराबा दखान बन्द खालामनानै ब्लड थांगोनलां नै माबे रायजोनि जालायखो बेलाय फैग्रो नों बेटा खाथियाव नोंखौनो एसे दावथारगोनलां नै माथो आंनि दखानाव साफैबाय दखानि अ थांखोब्रा दखानियालाय माबाफोर नांगौमोन जारौ दखाना आदानिसो औ जारौ गमस्था खिनोखानानै खिनो थांदों बेनिखायनो दखानखौ आंसो नायथ'नांबाय ओमफ्राय माथो नांगौमोन जारौ गल्ड प्लेट गंसे हर मा गल्ड प्लेट औ ओमफ्राय नोंसोबो सोबाय मा आदायासो बिहरदों ओमफ्राय मा नांगौ जारौ जिरा जाब्रां आरो गरम मस्ला बेखौ हरबानो जागोन दे आदा माखौ दांनाय नायबाय थाखो जारौ माबाफोर नांबावगौ नामा आदा नों गरम मस्लाखौ हरासै नामा हरदों दा बेनोथ' गरम मस्लाया मा बेलाय बहा गरम मस्ला जाखो माथो गुसुलाय माबे ग्रहनि सिख्लारा बेलाय आंखौ मिन्थिया सानदों नामा नों थगायनो सानदों नों आंखौ बिदि नङालै जारौ बे मस्ला नामासो गरम मस्ला बे बुस्थुआ गरम जायाथ' आंखौ थगायनो सानदों नों आंबो थगायजानायाव गैयाहाय नों बायदि आदुवा दखानिजों आंनो थान्दा दै मोनसे हरलाय आरो नर्मेल दैबो मोनसे हरफा र' जागोन दानिया बुंदो बे थान्दा दैया गुसु नंगौना नङा औ नंगौ
आरो बे नर्माल दैया नर्माल नङा होमबा औ नर्मालथ' आरो बिदिब्ला बे गरम मस्लाया मानो गरम नङा नोंखौथ' बिमाया मा जानानै जोंनो होनायब्रा ओइ मिस्टार बिमानसिनि दा थांखा आरो नों बायदि दखानिनि जेबो माल नाङा आंनो बबे खनानि सिख्लामब्रा बेलाय हे भगबान नांगौबा दखानाव कास्टमार सासेबो नाङालै आंनो बेफोरबायदि कास्टमारखौ दाहरथारसैलै आङो थैस ओइ आसोल हाबा जाना गाब्र'नायसो मोनबायलां मानोब्रा आंलाय माथो हाबा जानानै मोजांसो मोनदों साहालाखौ एसे थगायनोलां आंबोथ' हाबा जानो गाब्र'खाबायानो मा बुंनोब्रा भाइ खामानि मावा दामानि मावा सानफ्रोमबो ससियेल मिडियायाव रिल्स भिडिअ'ल' बानायबाय थायो है आंहासो बिमा बिफादों सानफ्रोमबो नंनायनि नङिनि रायजानांगौ जायो आंना खिन्थु हिनजाव बिदि नङालै माथो सिख्लासो है फाग्लियालाय मानसि गुफुरखौ दंसो फाब्रा बाराबा बियारसो लागारगोनलां सरि आदा सरि बोरैबा सौग्रावफ्लांबाय जेबो नङा जारौ बिदिया सम सम जाफ्लांखायो औ जारौ बेनाव साखायाथ' आरोथ' सिख्लाफोरनि बुनाय सौग्रावनायफोरा जेबोआनो जाया बेखौ आद्रिनो जेबो जामारसै ना आदा जेबो जाबावाखै जारौ नै नैलाय थांफालायनाय सौग्राव जानानैबो गोरायैनो दंबोयोसो जेबो जायालै बेखौ जारौ बोरायबाबो जबद'खा बियो न'आव हिनजावजों अखन गिदिर लाना बुजाबाबो जेबोआनो जाबावसो बियो होद बिस्कुट नालाय मा बुंनाय जाखोब्रा गोथाय जामारालै लोगोबाबो ओमफ्राय जारौआलाय बहा थांनो फैदों अह बै आदै लावदुममोननावसो आलासि जानो फैदोंमोन आं आदा मा लावदुम बेथ' जोंहानि न' खाथिनिनो आं आयं जायो औ जारौ जोंनि लांगोनाजों नांजाबलायखानाय ए नंगौ दे थाथ'लायदो दे आदा मोना आं थांसै दा बेलासियाव जाहानाव खिन्थु साहा लोंनो हाबैथारनांगोन दै जारौआ जागोन दे आदा बे मोसौ बालन्दिया सोर सिख्ला जानानै मारगासिनो र' बे थांनोखौ नै नोमाया थांगासिनो दे होमबा जारौ थांनो गोनांनिखौसो हिसाब लानोसै औ दे साइड ए फाग्लिया सिख्लानि आखाइ जमलायबावबाय दे थाथ'लायदो दे आदा मोना जागोन दे जारौ दे टाटा टाटा नोंखौ नायथारलाहाय आं थौबाय थौ टाटा